आइफवालि पिकनिक स्पटनि कमिटिनिफ्राय 18 और 19 तारिख लैके प्रोग्राम चलि थाकिब इयाते जों मोनसे फोसावनो सानदों बेनो जाहैबाय जोंनाव दा गोबां मानसिफ्रा रायजो राजाफ्रा जोंनाव फनजों कलिं फैगासिनो जोंनि कमिटिनि मानसिफोरनाव जे आइफवालि पिकनिक स्पटआ बन्द जासिगोन बा बन्द जाबाय होननानै दा बिसोरो जोंनि सिगाङाव फनजों सोंहरबाय थायो किन्तु दा जों कमिटिनि जानानै जों क्लियारिफिकेसन होनो नागिरदों कुनु बन्द जाथ'वाखै आरो बन्द जाथ'वा मटामटी बे जोंनि जेनेखि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो दा जोङो पारमिसन जोङो कमप्लिट बे जानुवारि मासनि थाखाय लास्ट जानुवारिसिम जों पारमिसनखौ अलरेडि जों मोनखानानै दंखायो दा जोङो बे कमप्लिट जानुवारिखौ जोङो खुंगोन आरो बेयावबो जुदि मानसिया जाबाय थायोब्ला जोङो बेखौ एक्सटेनसन जों खालामबावगोन आरो जोंनाव बेयाव दिनैहाय 18-19 तारिखआव राइडार्सफोरनि प्रग्राम दं दा बे राइडार्सफोरनि प्रग्रामखौ लानानै गथ'गिला मानसिफ्रा हयथ' गुलुं गुथुं बुजिदों जानो हागौ आरोखि दा बेयावहाय बे राइडार्सफोरनि प्रग्राम थानायखाय आइफवालि पिकनिक स्पटआ बन्द जाथ'सिगोन होननानै किन्तु राइडार्सफोरनि प्रग्रामा जाहैबाय बे पिकनिक स्पटनि एसे साव खर'आवहाय जोङो बिसोरनो जायगाखौ बानायनानै होदों बिसोरनावबो दा मोनथाम कान्ट्रिनिफ्राय मानसि फैगोन 400 जन बिसोरनोबो गेदारिं जागोन बेयाव नाथाय बिसोरनि जायगा सेपारेट किन्तु जोंनि जेनोखि बे आइफवालि पिकनिक स्पटआव जायनाखि लावखार ओंखाम जानो फैग्राफोर बिसोरनि थाखाय जोङो आलदा जायगा जोंना बे जेनोखि बैग्रि बिफां सायख्लुमफोर दं बे जायगाया अलरेडि बे दंखायो आरोखि दा बेयाव खुनु लावखार ओंखाम जाफैग्राफोरनि थाखाय उसुबिदा गैया आरोखि एक्सप'खौ जोङो बिसोरनो डेटना दा 15 तारिखआव जोबनोसै दा 16 तारिखसिम बिसोर डेट बिदोंमोन नाथाय दा बिसोर एक्सटेनसन बिदों आरोखि दा जोङो बेखौहाय जोङो दा मोनाव जों रायलायनानै हयथ' बिसोर एक्सटेनसनसो थाबावनो हागौ आरोखि दा बुंथ'नो हाया आरोखि एक्सप'निखौ बिसोरो अलरेडि डेट बिनानै दं आरोखि जोंनावहाय बे जानुवारि जोबजासेया जोंनि अलरेडि जोङो पारमिसन मोनखानायखा गभर्नमेन्टनिफ्राय आरो बेयावहाय ओरैबायदि दा बरपेटानि डिसिबो जाफैबाय बरपेटानि एडिसिबो जाफैबाय जोंनि चिरांनि डिसिबो जाफैबाय क'क्राझारनि डिसिआबो दा जायगा बानायनो दाखालिबो फैनो नागिरबायमोन किन्तु एसे गावनि असुबिदानि थाखाय बे एसे स्टप दोनथ'दों दा गाबोन समनिहालागै बेबो क'क्राझारनि डिसिआबो जोंनावहाय बेवहाय पिकनिक जाफैगोन आरो बिसोर जाफैनानै जेसेबांनाखि दा जाफैनाय मानसिफ्रा सार्टिफाइ होदों जे जायगाया मोजां सेफटि दं मटामटी बेवहाय फैनानैहाय मानसिफ्रा गोजोननायखौ मोनदों बे खोथाखौ जोंनोहाय बयबो सार्टिफाइ होजोबो आरो ओमफ्राय माबाफोर गोसोखांबावदों नामा जायगाफ्राथ' क्लियार जोङो दिनाव गैयाब्लाबो 12 जन 13 जन बेबायदि मानसि जोङो साफा खालायग्रा मानसि दिल्ली जों फाथायो थ' मानसिफ्रा बयबो फैनानै बेवहाय मा होनना बुङो क्लिन होननानै जों बुंजोबो बा गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैयो नामफोरखौ जों बुंजोबनो हाया बिनिखायनो जिहेतु बेयावहाय पिकनिक जाफैग्रा जि मानसिफोर रायजो राजाफोर बिथांमोना फैनानै मा होनना बुङो एखे क्लिन साफा जायगा होननानै बेबायदि बिमुं होबाय थायो आरो नाम होबाय थायो आरोखि जोंखौ दा जोंनि स्पटना बन्द गैया पिकनिक स्पटना रेगुलार जाबाय थागोन 31 तारिखसिम बन्द जागोन किन्तु मोनसे खोथाल' जाहैदों जाहैबाय राइडारफ्रा जोंनावहाय मोनसे जायगा बिदों नालाय बे जायगाखौ जोङो प्लेसखौ साहा खालामना होनाय जाबाय बिसोरनि थाखायहाय राइडारफोरनि थाखायहाय जों जायगाखौ प्लेस खालामना होनाय जाखाबाय राइडारफ्रा ओरैनो बेसेबांसो जायगा लानाय जादों बेवहाय गैयाब्लाबो अनुमान ओरैनो 4/1 बेबायदि साहासो बेवहाय बिथांमोना खुंगोन आरो जोंनि पिकनिक स्पटनि जि जायगा दं लांदां जायगा दं बेवहाय गासैबो रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै जाफैनो हागोन बेवहाय जेबो आपत्ति गैया मानो होनोब्ला राइडारफोरनि आलादाखा आरो जोंनि पिकनिक स्पटना खुलायैनो थागोन जे मोनसे खोथाखौ जोङो खोनाबाय थादों जे राइडारफ्रा माबा बे पिकनिक स्पटखौ लाजोबबाय माबाय होननानै बे नङा मानोना राइडारफोरनि जों मोनसे प्लेस जायगा बानायनानै होदों बिथांमोना बेयावनो खुंगोन बिथांमोननिखौ खुंगोन बिनिखायनो जेसेबांनाखि रायजो राजाफ्रा पिकनिक जाफैग्राफ्रा लैहोर लैहोर फैनानै बिथांमोना जाफैनो हागोन बेखौ खावलायनाय थाबाय आरो आङो बिसेसके खावलायो जे नोंथांमोना भुल बुजियालासिनो लैहोर लैहोर फैनानै नैबे आइफवालि पिकनिक स्पटनावहाय जे लावखार ओंखाम जानाय बा पिकनिक स्पटखौ अहरह फैनाय थांलाय फैलाय
बेखौ खालामनो हागोन आरो दा बै राइडार बिथांमोना सानबैसेसिम प्रग्राम लानाय जादों बिथांमोना? बियो जाहैबाय 18 आरो 19 साननैखौहाय बिथांमोना जोंनिफ्राय बिदों। बियो नंगौ, खिन्थु बिसिनि जायगा प्लेसा जाखाबाय, दहायनो आं बुंबाय आलदाखा। बेनिखायनो पिकनिक जानाय मानसिफोरखौहाय जोङो गासैबो लैहोर लैहोर फैनानै जाफैनो थाखाय जों गुरै खावलायनाय जाबाय। Thank you. बन्द गैया। थेंक इउ। পিকনিক স্পটত আইপোৱালিত 18 আৰু 19 তাৰিখলৈকে প্ৰগ্ৰাম চলি থাকিব। ইয়াতে কোনো ধৰণৰ বন্ধ নাই। আপোনালোকে সকলোকে আহিব। আৰু পিকনিক স্পটত যেটো আপোনালোকৰ সুবিধাৰ্থে যিবিলাক মানুহে পিকনিকত আহিব তেওঁলোকৰ খোৱা দোৱাৰ জায়গাটো একদম বেলেগ আছে, অসুবিধা নাই। আৰু ষ্টেজ প্ৰগ্ৰামটো আপোনাৰ বেলেগ ঠাইত আছে। ইয়াতে কোনো ধৰণৰ অসুবিধা নাই। সকলোৱে আহিব, মনোৰঞ্জন কৰি ইয়াৰে আপোনালোকৰ অনুৰোধ জনোৱা হয়।